Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय नै आङो दायो रेडि जाखांबाय मेकआप सेकआप खालामखांबाय एकदम फुङावनो सिखारनानैहाय ओमफ्राय आङो दिनैहाय आर्बानिकनि पिंक कालारनि फ्रक गानदों ओमफ्राय दिनैहाय जोंहा फि फि आइलेण्डनि टुर दङ ओमफ्राय बेवहाय गोबां आइलेण्ड्सफोर नायगोन आरो नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन मायावहाय जों थाङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै दाखालि सेन्देल बायनाया नोंथांमोननो दिन्थिना होगोन आं बे सेन्देलखौ लाबोबावदो आरोना दा उनाव दैयाव ओंखारबा नांगोन नालाय ओमफ्राय नै आंना इन्स्टा 360 X3आ मैयायो फाइनेलि मोनबाय नोंथांमोना आंनि ब्लगखौ नुदोबा बा बे भिडिअ'नो नुनोबो जानो हागौ सोलाय भिउआ जोंना थांसै ओमफ्राय नै दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनानै लानोसै आरोना जा गोथाव गोथाव बुस्थुफोर मोनोलै आयौ ओरैबायसा बुरजा लायो ओमफ्राय जोङो होखायो जानाया ओमफ्राय उनावहा माने लान्चआथ' माने साननि 2टासोआवसो होगोन नालाय बेनि थाखायनो जों माने पुरा पेट फुल खालामनानै जानानै थांखानोसै आरोना दायो जोङो ब्रेकफास्ट खालामखांबाय ओमफ्राय दा जोङो फिफि आइलेण्डआव थांनो थाखाय रेडि गोजाननिफ्राय बिसोर ट्राकआव गाखोबाय पिंक पूरा उठी ललो आमी पिंक कलर ब्रेकफास्ट तो खाबाय पावानाय को हाटत লৈ আছে पिंक कलर नै गारिया आना ड्रेस अब पिंक कलर टिशुटु ओमफ्राय जों ओंखारबाय ओमफ्राय ओंखारनानै अके ओमफ्राय ओंखारनानै दायो जोङो आरोबाव स्पिड बोटजोंसो थांगोन नालाय गारिजों ससेल'सो फैबाय ओमफ्राय स्पिड बोटजों थांगोन लांफाया फाइनेलि फि फि आइलेण्ड যাব পাৰো ন येस फाइनेलि नै दायो जोङो इयाव फैदो नै दा जोंनो इखौ होखाबाय आरोना स्नर्कलिं खालामनो थाखाय गाइस आङो माबायाव रिजर्टआव माबाखौनो बावगारबोदो एयारपर्टखौनो बावगारबोदो दा दोनगोन ना दोनाखै टेनसनसो जाबाय आङो
बिदि खोमायाव लानायनिफ्राय दोनना होफ्लांबाय लाबोफिननो बावगारबाय इसोरखौ नेनानैनो इसोरखौ बुंनानैनो बावगारबाय आङो गाखोहैनोसै जोङो स्पिड बोटआवहाय थाब मोनहैगोन आरोना स्पिड बोटजों So guys, दायो जोङो आइलेण्डफोरावहाय बेरायहैगोन आरोना जिहेतु जोंहा सानसेनि टुर नालाय ओमफ्राय दायो फर सेफटि लाइफ जेकेटखौ गाननो होयो मानो होनोबा स्पिड बोटआवहाय बिराद स्पिड थांनाय जायोना ओमफ्राय बे वेबफोरा बिराद डेन्जार दोहौ फैयो आरोना बेनि थाखायनो Sunbathing part, relax, take a photo, swim around here, okay? And then we spend here until 11 o'clock, okay? 11 o'clock. 11 o'clock. Yeah, your bag got belongings. Ini mudah karena ini ya. 자, 모장 갈래네, 세기야. Dayo जोङो दङ बेम्बु आइलेण्ड ओमफ्राय नै गाइस दायो जि थालांनो लुगैदोंमोन आं बे आइलेण्डआवहाय ओरैबायदि क्लियार दैया मालायफोरा जि बिकिनि गाननानै दुगैसोदो नै ओमफ्राय दा जोंथ' बिकिनि गाननो हाया बिकिनि गानबाथ' बड'लेण्डआ माने अर जोंब्लावगोन नालाय ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो एसे माने बिकिनिबो नंद्राया गस्लाबो नंद्राया एसे मिडियामाव गानो आरोना जि मोजांलै दैया आयु जि मोजांखानै स्रां स्रां नुहुरजोबो मलदिभ्सनि बायसा आयु जा मोजांखा बेम्बु बीच होनो इखो माने सिगाङावहाय बिराद औवा बिफां दंमोननो आरोना ओमफ्राय दा गैला माने दा बै हाजोआवल' दोङो नै हाजोआवल' दोङो ओमफ्राय इफोरावबो सिगां दंजोबोमोन माने इफोरावबो सिगां दंजोबोमोन आरोना इथिं खिन्थु दा इयावल'सै जा मोजांखा नै जि स्रां स्रां दैया ब्लु ओमफ्राय नै बेखौनो होनो नालाय बेम्बु आइलेण्ड मानो होनना बुङोबा बेयावहाय बिराद औवा दंफां दंमोननो आरोना सिगाङावहाय ओमफ्राय दा गैया जानानै बै हाजो सिङावहाय दोङो ओमफ्राय ओरैबायदि थान्दामोन बे जायगाया माने बिफां लाइफां सोरगिदिं दंजोबोमोन नालाय जि थान्दा आराम निजोम जेबो दावराव दावसि गैया जि साफा जा गुसुखा नै इयावहा वाशरुमाव फैदोंमोन आरोना मालाय बाहेराव खालामनांगौ दरखारानो गैलायलाया बिसिनाव वाशरुमा थाखायो जोंनियावबासो थाया दै खाथियाव वाशरुमानो थाया आयौ ओरैबायदि सान्ति ओरैबायदि साफा मा होननो बिराद मोजांलै बिफांफोरखौ नायलाय गाइस मार मोजांखा मेंबाय भिडिअ रिल्स लाबाय रबा
थांखो लिंहरबाय थादों बिसोरो जि थान्दा नै जा मोजां जायगाया कि washroom चलो नै दायोहा स्नर्कलिं खालामगासिनो आरोना नै गानाखै गानगोन आं सोबबा जागोन गानाबा नाङा ओमफ्राय नों हागोन नामा इयाव बुरबक आं थब्ल'नो हाखायो आं थैबा हले आं मिथिया दे आं दाय गैखाया आं थैबा दाय गैया नाङा ना आं हाखायो आङो ले थौलेसो बेनो ना गोदो फैनायखौ जाबालाय आंखौ मा थौले थौले नों लांजायो ओहो रेडि जाबाय सानाय खाखाबाय आरोना लाइफ जेकेट गानबाय दा स्नर्कलिं खालामसै ओके लेट्स गो ओमफ्राय आं बादि दैयाव थानानै लानो नै गाइस जोंहा सानद्रि मोखा माबायसा बारदो नाय डेन्जारखा लाइफ जेकेट गैयालासिनो ओंखारबावो सानस्रिनो गोरों नालाय गोदो गावसानि फख्रियाव बिराद दुगैयोमोननो मालाय आंथ' गिखायोलै भाइ नमस्कार मैदेर बायसा मोदोमखौ लानानै माहांलाय लाइफ जेकेट गैयालासिनो ओंखारनो हानो दे ओमफ्राय गिबायनो बियो सिङाव बिराद गोथौना बिराद स्रां नुयो खिन्थु बिराद गोथौ आरोना बेनि थाखायनो बेबो लाइफ जेकेट गाननो थाखाय फैबाय ओमफ्राय लाइफ जेकेट गाननानै थांलायसिगोन आरोना ओमफ्राय आङो नै गाइडखौ लाफानानैसो खालामदो माने गियो आरोना आङो बिराद गियो आं दैखौ गियो गाइस होमबाबो आं नायनो मोजां मोनो माने आं बहुत बुस्थुफोरखौनो बहुत गियो खिन्थु आङो एक्सपिरियेन्सखौ लानो लुगैयो आरोना Mana? Ni pan mà. Maldives Island. Maldives Island Hey. मेकआपानो खारजोब्बाय नै बोरैबा नुबाय मालायफोरा खालामगासिनो जोंहा थांनोसै सानस्रिनो रोङा नालाय स' गाइस नै दायो जोङो स्नर्कलिं खालामखांनायनि उनावहाय नेक्स्ट फिफि आइलेण्डआवहाय थांगासिनो आरोना ओमफ्राय नै फिफि आइलेण्डआव जा मोजां रिजर्टफोर दङ बेयो बिराद लाक्जारियास खोमा बाहेरनिफ्राय जा मोजां नुहुरदों आरोना नेक्स्ट टाइमाव फैबा थानाय जाबाथाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन आंथ' थाइलेण्डखौ बेंककआव फैनानै मार आराम मोनदों खिन्थु आं नोंथांमोननो भिडिअ एसांखिनि आरामखौ मोजाङै दिन्थिनो हादोंना हायाखै मिथिला आरोना इसनिया रेस्टुरेन्ट रेस्टुरेन्टआव थांसै जों दा चलो
So dayo जों मोनफैबाय Phi Phi Island. Iya kalau kau balap kau Phi Phi Island. Phi Phi Island मोनफैबाय. दैयावहा लाखिनानै गोलांबाय दायो जोङो लान्च खालामगोन आरोना बेनिफ्राय ओंखारखांबाय. नै बेयाव थांगोन जोङो. बिराद ओंखाम उखैबाय दहायनो थांदोंमोन नालाय बिराद ओंखाम उखैबाय फैदो थाबनो ओइ तु डाइरेक्ट नहनिखि बेलेगफोरा स्कुलनिफ्राय थिनहरखादों आं आरो साफा बिदिनो चलो बे जोंनि रेस्टुरेन्टआ नैबे रेस्टुरेन्ट दंजायो लान्च खालामगोन आरो ना balls ang rice sale curry with chicken Diana गिदिर जालायसिगोन दा ओमफ्राय फट' उथिनायाव जि डिस्टार्ब जालायसिगोन दा फट' उथिनायाव लोदो लोदो जासिगोन ओमफ्राय जानायाथ' जि गोथाव गोथाव होयो नै बेसांखिनिखौ जाजोबनानै उदैखौ थुम थुम खालामनानै लानोसै आरो ना जायो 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 आरो टेस्टि नङा ड्रेस चेन्ज खालामना लाफैबाय ओंखाम जाखांनानैहाय नै आंनि बिबारखौ मानोबा गारनोनो हाया लाफ्लांबाय थायो नायलाय उदैया मादि जाखो ओंखाम जानानै भगबान माइना उलाला मार फट' थिखांगासिनो नै बिसोरो Phi Phi Island जा मोजां नांखादोंलै आयौ दुगैनो गोसोखांलायलायदों आं लावदुमखौ लावदुमाथ' मार आंखौ गोसोखांथारा खोमा गारना फैबाबो गोसोखांना होआखै नों आंनि भिडिअखौ नायदोंबा खिथाहरलाय गोसोखाङाखै आंखौ गोसोखांनो हायाखै बेबि गोसोखांनो गोसोखाङाबो जा मोजांखा
kan ini. So ra hay ang nungthang mwna din thibai. So thank you so much guys ang ni video ko subscribe naina and check. I love you. Bye bye.